जोंनि सानजारि एलपि स्कुलाव दिनै साइन्स डे सेलिब्रेशन जेतु सार चंद्रशेखर भेंकटरमननि जेतु नोबेल मोननाय बेनि सानाव जोंनि गथ'फोरा साइन्सनि सोमोन्दै बुजिनो थाखाय आरो बुहुमाव साग्लोबसारनाय कोविड-19 नि जेतु बेमार बे बेमारखौ फोजोबस्रांनो थाखाय भेक्सिन दरननो सेस्था खालामगासिनो दङ। जोंहा नै ओरैजाय नायगासिनो दङ मुलिफोरखौ मा सिस्टेम खालामोब्ला जोङो भेक्सिनखौ दरननो हागोन आरो ओरैजाय ब्लाडफोरखौ नायगासिनो दङ माइक्रोस्कोपनि दारै गोबां सेस्था खालामदों माइक्रोस्कोपजों नायगासिनो दङ जे बयबो बेस्थ माने भेक्सिन दरननो हाथारनांगौ दिनै बे साइन्स डे सानाव बेखौ माने दरननो थाखाय सेस्था खालामदों ओरैजाय बयबो नाजागासिनो दङ जे जोंहा ओरै माइक्रोस्कोपजों बिराद सेस्था खालामदों नै जोंनियाव गोबां बुस्थु दङ गोबां सेस्था खालामदों नै माइक्रोस्कोप नायदों ओरैजाय नायदों बहुद जन्त्र बेफोरजों नायगासिनो दङ गोबां मेडिसिन तैयार खालामगासिनो दङ ओरैजाय थार्मोमिटारजों बिदुंखौ नायगासिनो दङ ओरै बे दिनैनि जेतु साइन्स डे सेलिब्रेशन बेयाव बयबो माने सेस्था खालामदों दानिया जाबाय तैयार खालामनो हाबाय तैयार जाबाय बिसोरनिया गोबां नाजावनानै तैयार खालामनो हाबाय बिसोरो दा गोजोननाय मोनदों जोंनि सानजारि एलपि स्कुलनिफ्राय कोविड भेक्सिनखौ तैयार खालामनो हानायनि थाखाय गोजोन्थों।